खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोना थाम्बनेल टाइटेल आरो डिसक्रिपसनाव नुनानै एसेबाबो मोनथिबाय जानांगौ। दिनै जोङो मा आयदानि सायाव सावरायगोन। रायजो राजा नोंथांमोन, जोबोद दुखुनि बाथ्रा, मानोना गुबुन जाथिया गुबुन हारिया जोंनि बर' लाइमोन सिख्लाफोरखौ माने मोजां मोननायनि बाहाना देखायनानै गोसो थोनायनि बाहाना देखायनानै लब जिहादिनि फानाव फोनांनानै गोसो थोनानै सानै साथाम लोगो नांनानै माने रेप खालामनाय जाथायफ्रा खोब दुखुनांथावना रायजो राजा नोंथांमोन, जोबोद दुखुनांथावना। दिनै जोङो बेनो गिबि नङा, बेयो गिबि नङा, गोबांबार जोङो ससियेल मिडियायाव नुबोगासिनो रायजो राजा नोंथांमोन। जोङो माने सानफ्रोमबो नङाब्लाबो जोङो सम जोङो नुबाय थायो, माने जोंनि लाइमोन हिन्जावसाफोरखौ, बर' लाइमोन हिन्जावसाफोरखौ मोजां मोननायनि फान्दोआव फोनांनानै गिबियाव सासेल' मोजां मोनगोन, बिनि उनाव सानै साथाम लोगो नांनानै बेखौ माने जिनाहारि खालामनाय आरो बेखौ बुथारनानै बहाबा गारनानै दोननाय नैबेबायदि खालामजानायखौ जोङो नुबोगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन। नाथाय रायजो राजा नोंथांमोन, बेसो दुखुनांथावना, मानोना जोङो इसेबां माने बेबादि इनाय माने अयथासार माने खालामजासेयावबो, गुबुनजों बुथारजासेयावबो, गुबुनजों जिनाहारि खालामजासेयावबो, गुबुनखौ दिनैसिमबो माने इसेबां माने फोथायनायखौ लाखियो, गुबुन हारिनि सायाव एसेबां फोथायनाय दङ, मोजां मोनफ्लानायनि राव, गोदै गोदै राव बुंनायनि सायाव फोथायनाय, थाखा फैसा एसे एनै देखायब्लानो बेयाव गोजावलाबायनाय, थ' बेफोरबायदि माने खोब दुखुनांथावना आरो रायजो राजा नोंथांमोन। माने एसेबां बेबायदि खालामजासेयावबो दिनै सोलोंनो रोङैया, माने गियान लायैया, माने गावनि आखल आखुखौ सोलायनो रोङैया खोब दुखुनांथावना रायजो राजा नोंथांमोन। सांग्रां जानांगोन, जोङो सांग्रां जानांगोन, नङाबा जोङो गुबुन हारिजों बेबायदिनो जोङो मा खालामजागोन, जिनाहारि खालामजागोन, बुथार जाखोमागोन। जोङो जोंनि गोसोआ बेबादि सनसल जाबा जानाय नङा। लाइमोन सिख्ला हिन्जावसा नोंथांमोन, हिन्जावसाफोर, जोंनि गोसोआ एसेबां सनसल जाबा जानाय नङा। जोङो सोलोंथाइ लानांगोन, जोङो गियान बुथुमनांगोन, जोङो नलेज बुथुमनांगोन, मोजां गाज्रिखौ जोङो बिजिरनो सोलोंनांगोन। जोङो बबे लामाजों थांबोला जोङो मोजां जागोन, बबे लामाजों जोङो थाङाब्ला मोजां जागोन, थांब्ला गाज्रि जागोन, थाङाब्ला मोजां जागोन, जों बेफोरखौ बासिनो रोंनांगोन, सायख'नो रोंनांगोन, बिमा बिफानि बोसोनखौ मानिनांगोन। गोबां हिन्जावसाफोर दं, गोबां माखासे हिन्जावसाफोर दङ बिमा बिफानि बोसोन मानिया, गोसोबायदि उदां उदां बेरायनो मोनब्लासो गोसोआ गोजोननाय मोनो, सोरजोंबा मबाइलाव रायलायनो मोनबासो गोजोननाय मोनो, लेखा फरायनाय फारसे गियान गैया, गोसो गैया, गुबुन जाथिजों गुबुन हारिजों माने मोजां मोनलायनो, मबाइलाव रिसार्ज सोना हरबानो गोसोथोनाय, नङा होमबा, बायदि बायदि थाखा फैसा एसे नुबानो गोदै गोदै राव बुंब्लानो गोसोथोनाय, नैबेफोरबायदि जों गलि लांबा जानाय नङा रायजो राजा नोंथांमोन। दिनै बेल' नङा, दिनै गोबां जाथाय जाबोगासिनो दं। जारिमिनखौ जोङो बोदलानानै नायोब्ला गुबुन हारिया जोंनि बर' ट्राइबेल हिन्जावसाफोरनि सायाव माबायदि नोजोर लाखिदोंमोन, माबायदि आखल बेबहार आखु देखायदोंमोन, बेखौ जोङो नुना मोनगोन रायजो राजा नोंथांमोन, जोङो जारिमिनखौ बोदलानानै नायोब्ला। नाथाय जोङो बेफोर जारिमिनखौ नुसेयावबो जोङो सोलोंनो रोङाखै, जोङो गावनि आखल आखु बेबहारखौ स्वभाब सरिथ'खौ सोलोंनो रोङाखै। थ' माब्ला सोलायबावगोन? जेब्लासिम गावनि स्वभाब सरित्र आखल आखु सोलाया, साननाय हनायखौ जेब्ला सोलाया, अब्लासिम बेफोरबायदिनो खालामजाबाय थागोन रायजो राजा नोंथांमोन। खोब दुखुनांथावना। बावैसो जोङो नुना मोनबाय मैया सोरबा माने ओरैबायदि मानसि, माने नुनायावथ' बे हिन्जावसाखौ माने खर' गाज्रि, माने फाग्लि बायदिसो साननानै लानो हायो आरो बिनि रायलायनाय, बिनि बुंनाय, बिनि गावनि जायगानि एड्रेसखौ खोन्थानाय। माने सोरबा हौवा मानसिया लेंहरदोंमोन फन खालामनानै, नाथाय बै मानसिया मा जाबाय, मबाइलखौ सुइस अफ खालामनानै दोनबाय। माने सोरजोंबा हमजानानै गारियाव दिखांनानै भिडिअ खालामनानै ससियेल मिडियायाव हगारना होजाबाय। सोर लेंहरदोंमोन? मोजां मोननाया मा बयफ्रेन्डआ लेंहरदोंमोन होननानै बुंनानै लाबाय। मोजां मोननाया लेंहरदोंमोन ना, जोबोद दुखुनांथावना। थ' बेफोरबायदि दिनै बर' हारिनि मान सनमान, बर' हारिनि हो मान सनमाना थांदोंना थाङाखै रायजो राजा नोंथांमोन? मा लिरो? बसुमतारि लिरो। खोब लासिं सिं नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? थ' दिनै जोङो जेब्लासिम माने जोङो सोलाया, जेब्लासिम जोङो सोलोंथाइ लाया, हो जोङो सोलोंथाइ लानायाव गोसो होनांगोन, जोङो गियान बुथुमनायाव गोसो होनांगोन। मोजां गाज्रिखौ जेब्ला नोंहा गियान गैया, जेब्ला नोंहा नलेज गैया, अब्ला नोङो मोजां गाज्रिखौ बिजिरनो हानाय नङा। हा दिनै जोङो खालि गुबुनजों थगायजाबाय थाब्ला बोरै जानो? हो गुबुननि थगायनायखौ जोङो हमनो हानांसिगौ, गुबुननि फाव फान्दायनायखौ जों हमनो हानांसिगौ। गुबुना कनस्पिरेसि खालामो, गोबां फाव फान्दायो, लालस देखायो। बिसोरनि मोजां मोननायनि थांखिया बे नङा जे लांनानै हाबा खालामनानै ग्रें ग्रें रुजु रुमु जा रायजो जागोन, गथ' गथाय खांगोन, बे नङा। बिसोरनि थांखिया मा? देहानि गांनाय उखैनायखौ सुफुंनाय। जेब्ला देहानि गांनाय उखैनाया जेब्ला सुफुंजायो, अब्ला बेखौ जिनाहारि खालामनानै बेखौ बुथारनानै गारनाय। नोंथांमोना नुनो मोनदों नामा हा जोंनि हिनजावसाफोरखौ लांनानै गोजोन सान्थियै रायजो जानायखौ? गैया। माने बेफोरनिफ्राय सोलोंनांसिगौ जोंनि लाइमोन हिनजावसाफोरा। जोबोद दुखुनांथावना। भिडिअआ जोबोद गोलाव जागोन, बेनिखायनो बारा गोलाव बुंनो सानासै। जाहाथे बेखौनो खावलायबाय जोबनायाव, जाहाथे जोंनि लाइमोनफोरा सांग्रां जागोन, हिनजावसाफोरा सांग्रां जागोन, हाबा जानायाबो सांग्रां जागोन। बेबायदि माने गुबुन हारिजों गुबुन जाथिजों थगाय थगाय बेंगलर, चेन्नाइ बायदि बायदि जायगायाव लांनानै बेबायदि इउस खालामहैजाया, बेब'हार खालामहैजाया, माने फानजाया, माने बेफोरनिफ्राय जोङो सांग्रां जानांगोन। थ' जोङो दिनै नुनो मोनगासिनो दं, हो सोरखौबा जिनाहारि खालामदों, सोरखौबा बुथारना गारदों, सोरखौबा लानानै बेंगलर चेन्नाइयाव लांनानै इउस खालामदों, बेब'हार खालामहैदों। थ' जोबोद दुखुनांथावना। आरो बिनिख्रुइ हो दुखुनांथावनासिन आरो मा थाबावनो रायजो राजा नोंथांमोन। थ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय। गोजोन्थों, जै जाथों।